Hey guys, welcome back to my YouTube channel guys. Beraya Dali soljoं आलु बाथोनजों जानानै ओरैबायदि जाब्रेबाय गाइस मा बुंनो उदैखौनो बोरैबा मोनसे मोनलायदों आङो बे ब्लगा सैटरडे इभिनिंनिफ्राय लानानै सानडे इभिनिंसिम ओके गाइस मिथिबायना सानडेनिफ्रायनो ओरैबायदि ब्रेकफास्टनिफ्राय लानानै ओरैबायदि मजा स्पेशल फुड जानाय लोंनायनिफ्राय लानानै थाबायनाय गाननाय जोमनाय बेरायनाय दुगैनाय हासुनाय खिनाय ओरैबायदि स्पेशल जागोन गाइस बे ब्लगा बेनिखाय गाबोननि ब्रेकफास्टनि थाखाय जोंहा डार्लिंआ बरिया मोजां लाडु माबा गोलौ गोलौलाय बुस्थु बानायगासिनो गाइसफोर नायनो नोंथांमोना नायनो नायमार न' गाइसफोर नायमारनो जोंहा डार्लिंआ माबा गोलाव गोलाव बुस्थु जंफारलाय माबा AK-47नि गुलि थांबा हामालै AK-47नि गुलि थांबा मोनसे बुस्थु बनायदों गाबोननि ब्रेकफास्टनि थाखाय गाइसफोर मिथिबायना बेखौ नोंथांमोननि देखायमारनो नायमारनो ओमफ्राय नायमारगोनथ' दे नायमारगोन मा साबस्क्राइब खालामदो चेनेला खालामदो साबस्क्राइब खालाम नायना बे बेल आइकनखौबो टिं टां टां टिं टं टां होनाय थुना हो मिथिबायना होमबा देखायनोसै दे साबस्क्राइब खालामबायथ' खालामदो गाइस दे र' देखायनोसै नै नुदोंना आयै र'लै फाग्लि मोखांखौ देखायगोन ना माबा र' बे बुस्थुखौ बेखौ ओरै गिनबासो मोजांसिन नुगोन नोंनालाय 이혼이 마마이크 아야 너가 비빈 척하면 아야 이설 प्रभु मिननानै थैसोमगोन गाइसफोर मिथिबायना आंनि थाखाय बानायदों रावनिबो थाखाय बानायाखै नोंसोरबो जागौमोन नामा गाइसफोर हा कमेन्ट खालाम अके आइलाय साबस्क्राइब खालामाखैबा खालामदो होननानै दहायनिफ्रायनो बुंगासिनो आङो बिदिब्ला बानायनायखौ नोंथांमोना नुखाबाय गाबोन फुङाव जानायनिफ्राय लानानै स्टार्टिंनिफ्राय लानानै पुरा इभिनिंसिम मा जायो मा सिन जालाङो मा मावनाय दांनायफोर जालाङो नायलांबाय थादो गाइस माने डार्लिंहाय आं एसे इनसाल खालामनाय बिदि जाबाय नालाय इनसालथ' खालामाखैमोन खालामनाया बेनिफ्राय बुस्थुखौ सोलायफिनबाय मेथाइनि डिजाइनखौ सोलायफिनबाय मेथाइनि डिजाइनखौ सोलायबाय मिथिबाय बै गोलावखौ गुल खालामसाब गैला नै गोलावा गैला गोलावा गैला आरोबाव मोनसे बुस्थु बानायगासिनो मिथिबायना गाइस आरोबाव मोनसे बुस्थु बानायगासिनो नै बिनिफ्राय बेयाव मा बनायदों मिथिबायना एक नम्बराव नैबेयाव बेलेग बुस्थु बानायदों केक बानायदों बेनिफ्राय होसिनग्राखौ नाय सिगांनि भिडिअखौ नायदोंबा नोंथांमोना मिथिदों आंनि हिन्जावनि केक बनायनायाव थाखोना होसिनग्राया मा बुस्थु नाय सयथिनोबो बेनिफ्राय नैबेयाव बेयो मा बुस्थु बियो केराहिनिया बेयो जाबाय सिनि दै खोमालै बेयो सिनि दैनि माबा ब्लारसो जादों सिनि दै खोमादां बियो माने गोदै सिनिजों दैजों गलायनाय बेनिफ्राय नैबे जाबाय केक बे रुवाखौथ' सयथिनोबो अदालगुरिनिफ्रायसो लाबोनायमोन गाइसफोर बिहावा बन सिनख्रुबनानै जामनाय रुवाखौ लाना फैदोंमोन बियो हौवाखौ बन सिनना जाथों होननासो लाबोनायमोन ना मानायमोनथाय दे गतिके
गाइस बनायबाय थादों जोंहा हौवा हिन्जाव सानैजों बेखौ लादु बानायगोन बियो माबा दां बियो गुलाब जामुन गाइसफोर खोन्थाना होबाय आङो बे गुलाब जामुन बेनिफ्राय नैबेयाव बानायनाया जाबाय बे जाबाय केक हा बे केक बेनिफ्राय बियो गुलाब जामुन अबा गाबोन फुङाव लोगो मोनसिगोन गाइसफोर जानाय लोंनाय टाइमा मजा गाइखेर साहाजों लोगोसे गुलाब जामुन आरो मोनसे जाबाय केक Hey guys, good morning. This is Sunday morning, guys. मैया मोनानि बानायना दिनै ब्रेकफास्टखौ जानो जबाय आंलाय नायनोसै माबायदि जानानै दङ र' दिनैनि आंनि सानडेनि मर्निंनि ब्रेकफास्टआ मादि जागोन Hey, don't disturb. I'm going to take my breakfast. Wow. नैबे जाबाय लकेल गुलाब जामुन दे गाइस लकेल गुलाब जामुन बे मोननाया जाबाय माबा मोनसे मेथाइ आरो बे जाबाय रुटि बेखौ जाखांनायनि उनाव नैबेखौ जागोन आं बेखौ बियो मा नोंथांमोना मिथिखागौ नङा होमबा नायदो र गुलाब जामुनखौ सिगां जाग्रोनि माबायदि टेस्टि नंगौना नङा This is local gulab jamun guys लाजा हाया बारा जा बेखौ बरिया सुट बिलाय मा ओंख्रि जाखो बिलाय सयथिनोबो मा गल' दालिजों आलुजों खोमोनदां माबा अनला टमाटर सोमबाय बोरै जागोनलै रुटिखौ सिगां जाग्रोनि ब्रेकफास्ट खालामखांनानै नायनोसै माथिं मा मावनाय जायो गाइस गुल मा बुस्थु बे होनलायनाया बुस्थुमोन मा मोनो बनायनाया नों इखौ जागोन मा इखौ जागोन आयु नोंनो होआ जानायनि माबायदि टेस्टि जायो माबायदि लेबोथाय आं रोंलायलाङालै सयथिनोबो र' डन्ट डिस्टार्ब गोलैगोन गाइस दिनैनि ब्लगखौ बेसेबांखिनियावनो दोनथ'नांसिगोन गोबां बेरायबाय फैबाय खर'फोरा बेराय फैनानै मेंबायबो ओंखाम जाबाय दुगैबाय बेखिनियावनो दोनथ'सै गाइसफोर ब्लगखौ मिथिगोन आरो गोदान ब्लग फैगासिनो गाइसफोर साफा खालामबाय खिन्थु साफा खालामदो गाइसफोर थेंक इउ सो माच फर वाचिं जोबजासिम थेंक इउ सो माच सानडे नि स्पेसियेल ब्लगखौ बेसेबां बाय टाटा सी इउ टुमरो